हेल' गास दायो आङो दाउजों दं गोबाव जाबायमोन ब्लग लाबोया ओमफ्राय एकदम मुडफोराबो अफ जाना दं खिन्थु दिनै चान्स मोनदों आरो ना माने बारलाम्फा थियाटारनि आर्टिस्ट सानै साथामसो लोगो मोननानै माने ओरैनो मोनसे ब्लग बानायबाय आरो ना टारगेटबो गैयामोन ब्लग बानायगोन होननानै ओमफ्राय बानायबाय आरो नै आंजों दा सासे दं बे जायगानि नामानो जाबाय दाउजें। बै ससेनिफ्राय गंगार हाजो भुटाननि रायजो बयबो नायनो फै बेराय रायजोफोर गोजोननायखौ लाफै बेखौनो खावलायनो थाबावबाय। नै थियाटारनि एकदम गोदोनिफ्रायनो गाबोबाय थानाय एकदम फेमास आयं थिफु गोबाङानो सिनायखागोन जायफोरा थियाटार नायनानै मोजां मोनो बिथाङा बे आयं थिफुखौथ' रावबो सिनायालासिनो थानाय नङा। बोरै नांदो बे दाउजेंआव फैनानै? जोबोद गोजोननाय मोनदों। खोनानाय लोगो लोगो माबादि दाउजें बेखौ नायनो होननानै फैथारबाय। फैनानै आरो जाबादि गोसोखौ सुग्लाय होनांगौ गोजोन होनांगौ बे एथ' मोजां गोजोननाय थादों। हाजो सारि सारि फारसेजों दैसा दङ फारसेजों सेराव करामुल बागान बे करामुल बागानावबो बेरायनानै आं दा बे एसे रेस्ट लाफैदोंमोन दाउजेंआव। दा करामुलखौ आं गोदोनो बहुद बार फैनानै नायखानाय नाथाय दाउजेंखौ खोनानानै दाउजेंआव अन्थाइबारियाव जिरायना मोजां नायहाबथारदां। बे जायगायावथ' गोबां गाखाबाय ने थियाटार सिगाङावबो फैबाय थाखायोमोन ना? बेसेबां बोसोर जाखो आयंआ गानाया थियाटार? थियाटार गानाया बेसेबां बैसोनिफ्राय गानायमोन आरो नोङो आं बेसेबां ओरैनो हमनानै लादो आं जेब्ला थियाटार गायो थियाटार गानाय नङा कालसाराव हाबो अब्ला बे कालसाराव हाबनाया 1976निफ्रायनो। होमबाना जों बे संसाराव गैयानोमोन। बेनिफ्राय बाहेराव ओंखारथारनाया रानिं 1983निफ्राय दिनैसिमबो बाहेरायावनो दं थियाटाराव। आरो माब्लासिम गागोन? आरो बे माब्लासिम गागोन माने गसाया लाङागौ माने हान्थु खरायनानैबो कालसारखौ सिबिनायखौ बावनाय नङा। बोरैयालै माने आयं थिफु थियाटार होनबाथाय बर'नि थियाटार होनबा आयं थिफु होनबाथाय बिराद फेमास आरोना एकदम गोदोनिफ्रायनो दंखायो ना? नंगौ। दिनै बैसोआ बेयावनो थांजोबखाबाय आरो ना गावनि समखौ इयावनो फुरा होजोब्बाय। दान होबाय आं कालसार सिबिनायावनो। बोरियालै बोरिया डायलगफोराबो बोरिया जाखायो माने एक्सपिरियेन्स गोनां मानसिथ' ना गोबां मानसिफ्रा बुङो बेफोरबायदिनो खस्थ' दं गोबां खस्थ' दं जानाय लोंनायनिफ्राय हमनानै उन्दुनायसिम आरो हरावथ' हर हमनानै लाखादों उन्दुनो मोनखायानो जों खावसेया सानफ्रोमबो बेक टु बेक बिनि उनाव बे बिनि उनाव बे दा दुइथानि आगोल उन्दुनो मोनखाया अब्लाबो जोरनानै दं बोराया। दाथ' माने गोबां जागायजेननायनिफ्राय दासिम आरो गोबां बायदि बायदि आर्टिस्टफोर दं माने सिगांनि दों गानानै ओमफ्राय दानि जुगनि सेंग्राफोरजों गाना बोरै नाङो दिफारेन्सा जोङो बेनो सासे सानै एसे गंग्रा बायदिसिना थायो अब्लाबो जोंनो फोसाबनांगोन जोंनो लाखिनांगोन जोंनो बुजायनांगोन दा जायखिजाया साफा सानैया थानो नागिरो खिन्थु कालसाराव फैयोब्ला कालसार सिबिनोब्ला धैर्य हयज लब पाप टेक खालामनांगौ बेफोर खोथाफोरखौ जों बुङो। बेफोरखौ टेक खालामाब्ला कालसार सिबिना जानो हाया। बारलाम्फा थियाटार ना एबार बारलाम्फायाव दङ। बर'नि बबे थियाटाराव गाखो? दंमोन लाइमोन सानजारां आलायारन सोरां मन्जु बेफोरबायदिनो गाजोब्बाय नोङो इयाव? गाजोब्बाय। जेनेबा बे दा जेराव दं बारलाम्फा बेखौ 1986आव आंनो नाम दोनजेनदोंमोन बारलाम्फाखौ। मोजां नांदो। दिनै आरो बेहायनो दंबावो देग्लाय। आं थियाटारखौ उन्दैनिफ्राय एसे नुबोदों खिन्थु बिदि आर्टिस्टफोरदों थियाटारनि आर्टिस्टफोरदों पार्सनेलि बिदि माने रायलायनो मोनफेराखै आरो बिराद बोरैयालै इन्टारेस्टिं ओमफ्राय माने बिराद खस्थ' खालामो आरो बिसोरो माने बेक टु बेक ना बिनि उनाव बे जायगा सोलाय माने अल आसामखौ गिदिंबाय थानाय जायो ने बोसोरैबो। आंथ' आसामाव सिखाव लामा मटर लामा थेला लामा ट्रेन लामा साइकेल लामा सेस हाजो जाहैबाय। बोरैयालै ने? ओमफ्राय आयं बुरैमा जों बुङा ने? जों कालसारनि मानसिब्ला माथो एम्फौ बुरखाङो आरो फारसे सोरबा बे बिगोमाफोरा नों फैथारदो माखासे बेफोरबायदिनो थियाटार जगामा आरो फिल्मनि खामानियाव थायो। दाथ' नै जौ सिरियाल सोलिबाय थादों थांनानै थियाटार जोबब्लानो जौ सिरियालाव थायगोन। बेयो बर' समाजावनो टिभि माबाया जाजेनोब्ला जि ओंखारजेनगोन आरो ओमफ्राय लोगो लोगोनो नै मार्चआव
बासुगावनिफ्राय गंसे सिरियाल ओंखारबावगोन सेकेन्डआव ओंखारगोन बे बोरियालै फिसा बिला आरो फिल्मफोरखौथ' गालाबायबाय थादों बिराद खस्थ' ने गावनि जिउखौनो माने थियाटाराव माने पुरा होनाय बायदि जाखाबायना न'खराव माबा मोनसे जाबाबो उपाय गैया उपाय गैया माने गावनि खामानिखौ मावलांखानांगोन न' दाबादियाव जोंफोर बादिया हिनजाव थैब्लाबो थांनो हाया ओरैबायदि थाङोब्ला थियाटारानो बन्द' जागोन बेफोरबायदि आरो बेफोरबायदियाव खोनासंनानैल' थानांगौ जायो मानो होनब्ला बे थियाटारानो जोंनि जिउ होनना साननो गोनां बायद' जादों जेराव नुखाला आरो ने माने खबरखौल' मोनगोन खिन्थु नुला आरो दाखालिबायनो बबेबा पेन्देला सनितपुराव थाब्ला बिहावा थैना होदों खबरल'सो हरदों थांनो हायाखै बिराद खस्थ' ने एकदम माने जिउखौनो थियाटारावनो सोना दोननाय बायदि जाबाय कालसाराव सोना दोनखाबाय उफाय गैया एथबां खस्थ'खौ मिथिनानैबो जों मानो फैयो दा जाथिखौ सिबिनो थाखायसो हारिमुखौ फोसावनो थाखायसो दा बेफोरबायदिनो खस्थ' जायै जायै उनाव खस्थ' जानायखौ गोसोखांफिनब्ला न'आव सानसे साननै थायोब्ला मिनिनोसो ओंखारो जेब्ला खस्थ' मोनो सैमाया थायो अमाया थायो होनफ्लांलायलाङो नै आयंआ एसेबां औ दा दंथ'यो हमना लादो जोंनि दुखु जारलाखौ रावबो मिथिया मानो होनब्ला स्टेजआव ओंखारखौ जिनिखि एक्टिं बेखौ खोन्थिथारनो गोनां बाध्य जायो सिङावदि गाबनाय दं ओइ रायजोनो जोंथ' खोन्थानो हाला रायजोखौ रंजा होयो आरो होमबाबो गावनि सिङाव दुखु थाबाबो बेफोरबायदि गोबां दुखु थाखागोन ना न'खराव माबा मोनसे जायोबाबो सोरबा हाबा जाबाबो सोरबा मानसि गोमालांबाबो माने थांनो हाया नुहैया जास्ट खबरखौल' मोनो खायसे हायो खिन्थु जोंफोरबादिया हाया पुरा लिडआव थाबायना मेन रल बायदियाव माने गैयाबानो जाला आरो ने आरो आयंमोनाथ' गोदोनिफ्रायनो गाबोनाय खस्थ'खौ मिथियो होमबाबो दिनैसिम गागासिनो ना बहुत खस्थ' दं बाहेरायाव ओंखारथारनाया 40 बोसोर जाबाय फिसा फिसौ बोरै देरलायलांखो पात्ता गैया बेफोरजोंनो थाबावदों दा पार्सनेलि आंनि एक्सपिरियेन्स आरो जेनेबा मोनसे खोथायाव जों सानसे बहाबा थांबानो बोरैबा नाङो खिन्थु आयं मोखोनाय दिनै 40 इयार्स जाबायना बाहेरायाव ओंखारथारनाया पुरा न'खौनो गारनानै माने न'खराव सोरबा माबा मोनसे जाबाबो गैला आरोना माने जेनजा बोरिया माने बोरै साबायखर होगोन रावथ' गैला दे जाथ'बाय होमबा ना गोजोन जाबाय आरो बे सासे आलादा बेबो बारलाम्फा थियाटारनिनि सासे आर्टिस्ट ब्र' मा नाम मोनलाय नोंना आंनिखौ सोमदोन मोसाहारिनो खिन्थु आं बांसिन एमएस होननानै सिनायथि लायो आरो मा जायगानिमोनलाय आङो सनितपुर राङापारा होननाय राङापारा ना ओमफ्राय बेसेबां गोबाव जाखो थियाटाराव गाबबाय थानाया थियाटाराव गानाया ना मा होनो थांनाय बोसोरनिफ्राय आं सुरु खालामदों माने 2022 थियाटार होननायाव आरो थियाटार बेयाव ओमफ्राय खिन्थु आं कालसाराव हाबनाया 2021 निफ्राय हाबदों 21 निफ्राय बिदिनो बहाबा सर्ट मुभिफोराव सर्ट मुभिथ' बिदि गैया खिन्थु मिउजिक भिडिअ दं मिउजिक भिडिअ 8-7तासो दं ओमफ्राय फुल मुभि बानायदोंमोन खिन्थु रिलिज जायै फिल्मनि एक्टर जा डिफारेन्सखौ मा मोनदों जेनेबा थियाटाराव ओमफ्राय फैनानै बहुत ओइ टिपु सारमोननिनो महिमा होननाय जायो माने बिसोरनिनो फोरोंनाय दांनाय बिलिरनाय फोरोंनाय मोजां एक्सपिरियेन्स मोनो आरो जेनेबा दा फिल्म लाइनाव जेनेबा केमेरानि बाहादुरि प्लास एडिटिंनि बाहादुरि खिन्थु बेयाव लाइभ श' नों माबा मोनसे आइथिंखौ ओरै समावबाबो बे आइथिंखौ नों रायजोफ्रा नुयो खिन्थु आइथिंजों लोगोसे एक्सप्रेसनजों लोगोसे खुगा फाव मेगनजों लोगोसे पुरा मोनसे टाइमावनो खालामनो गोनां जायो माने बेखौ आं बिराद मोजां मोनदों ओमफ्राय दा टिपु सारमोननिनो फोरोंनाय बिसोरनिनो माने फोरोंनायजों आं माने सिस्टेम मावदों आरो दासिमबो आंनो इमान मोजां नङा खिन्थु आं दासिमबो सानदों माने नाजागासिनो गावनि बेसेबां हायोखौ नाजागासिनो मोजां नांदों ना मा होनो दाथ' नों थियाटाराव गानाय लोगो लोगो सिमोननिफ्रायनो गादोंबा ने 22 निफ्राय गादों ओमफ्य गोबां जायगा नुबाय नङा होमबा नुबाय थियाटार गानाय लोगोथ' बहाबा खना खनला माने सानफेरै मिथिफेरै जायगायावबोथ' गानो मोनदों ना सानदों आं बिदिनोथ' दा नैबे जायगाखौथ' आङो सानफेराखै बायसान्स जुदि आं कालसाराव एबा थियाटार जगताव ओंखारामोनब्ला आं बेफोर जायगाखौ नुगोन ना नुवामोन सानदोंमोन पुरा ओरै पासिघाट जनायनिफ्राय जोंनि बर' थानाय जायगा हाजो सेरनिफ्राय ओरै पुरा ओरै माबासिम क'क्राझारसिम हाजो सेर बे जायगाखौ जों पुरा नायजोबनाय जायो आरो बोरैयाना माने बेनि एक्सपिरियेन्स आरो लाइफनि नङा होमबा मोजां ना माने बर' थानाय जायगाफोरखौ जों पुरा नुजोबो आरो बबे जायगायाव माबायदि डेभेलप जादों बबे जायगायाव दासिमबो जौ लोंनानै फाग्ला फाग्लि जानानै दं बबे मोनसे जायगायाव माने बर'फ्रा डेभेलप जादों बेखौ जों पुरा नुबोजोबो जों माने टना बुंनो हायो आरो उमुक जायगायाव बिराद मोजांलै उमुक जायगाया डेभेलप जाबाय आरो सानथाम थानाय जाखायो मोनसे जायगायाव गासै जायगायावबो थियाटार गानाय लोगो लोगोना सानथाम ना
सानथाम समाव जोङो माने एरियाखौ बेरायाब्लाबो जों जों सोर लानाव थादों एबा अबे रुम थादों एबा कमिटिफोरनिफ्रायनो जों खुगानिफ्राय खोनायो आरो खमसे खम गामिनि माबाखौथ' मिथियो ना हाल सालखौ मिथिजोबो जोङो ओमफ्राय दा जोङो दंफैयो बर्थमान ओइ माबायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आमजुलि होनो ना किल'मिटारसो जायो बेनिखायनो जों दाउजेङाव बेरायनो फैदोंमोन माने गावनि गोसोफोरखौ एसे एबा न'खरखौ गोसोखांनायखौ बावगारहोनो थाखाय एसे गोसोखौ गोजोनग्लाय होनो थाखाय जों दाउजेङाव बेरायनो फैदोंमोन आरो बेयावनो नोंथांखौ लोगो मोनबाय जोबोद गोजोननाय मोनबाय आंबो जोबोद गोजोननाय मोनदों आंबो थियेटारनि आर्टिस्टफोरखौ नुदों जेनेबा थियेटाराव नुदों आरो ना बिदि पार्सनेलि माने लोगो मोनाखै आरो लोगो मोनफेराखै दिनैसिम आरो थियेटारनि आर्टिस्टफोरखौ ओमफ्राय आरो बिदिनो गोबां आर्टिस्टखौ लोगो मोनाखै खिन्थु आं थियेटारनि आर्टिस्टखौबो दिनैसो माने फार्स्ट टाइम माने पार्सनेलि लोगो मोननानै माने रायलायदों ओमफ्राय ओरैनो आं भ्लग बानायनोबो फैयाखैमोन देलाय आं गोदोर इउटिउबारथ' नङा आंबो नाजानायसो दे माने साबसक्राइबारबो गैखाया होमबाबो आं माने होमबाबो चान्स मोननानैनो आंनि प्रेक्टिसबो जागोन ओमफ्राय ओरैबाबो रायलायखागोन आं इसोरजों मा इदि मा बबे गामिनि मा नाम इदि होननानै खमसे खम रेकर्ड खालामना लाखिदों खमसे गोसोआव थागोन आरो बायचान्स मानो होनबा आंथ' इखौ सिनायखागोन बे आर्टिस्टखा बे आंखौ सिनाय नङा होमबानिया बेबो गोसोखांगोन बे भिडिअखौ नुबा आरो ना जोबोर मोजां जादों दा ब्र' नामखौ बुंदो खुलुमबाय आंनि मुङा बानसि बसुमतारी आङो मुसलपुर अदालबारि बाक्सानिफ्राय बेनिफ्राय थियेटाराव गानाया एक्सुवेलि आं थियेटाराव बेनो प्रथम आङो ओरैनोथ' लोरगि थियेटार ग्रुपआव थायोमोन बेनिफ्राय बिदिनो बेवहाय 2013निफ्रायनो आं वार्कशप खालामनानै माने बेहाय एसे खायसे आइडिया लादोंमोन बेनि उनाव चान्स मोनबाय सारमोनाबो माने आंखौ आइडिया होनाय लोगो लोगोनो आं NSG त्रिपुरा टाइविंआव आं माने माबा मोन्दों आरो अडिसन होननानै सिट मोन्दोंमोन आरो फरायनो ओमफ्राय बेनिफ्राय ग्रेजुवेट जाबाय फैबाय आरो बिदि ब्र'दों पार्सनेलि आं मैयानिफ्रायनो लोगो मोनदो ओमफ्राय दिनै दाउजेङाव फैदो आरो ना इसोरा आंबो ओमफ्राय इसोरखौ फैदो होननाय खोनानानै थाबनो खारबोबाय आरो ना बाइक बोराय लानानै सिख्लाबोबाय ना ब्र' थियेटाराव गानानै बोरै नांदो न'स' जेनेबा गारनानै फैनानै दुखुफोरखौ माने फिल जायो नामा जेनेबा न'खरावथ' अनेक प्रब्लेम जायो नङा होमबा गासिनाबो नङा होमबा नोंसोरनाबो जागोन जोंनाबो जायो खिन्थु नोंसोरथ' दायो माबा मोनसे प्रब्लेम जाबाबो न'आव थांनो हाया नङा होमबा थांनो हाया एक्सुवेलि गानानैथ' बिराद मोजां मोनदों प्लास फार्स्टनिफ्राय होनसै रिहार्सल टाइमाव माने बिदिनो मिनिला होनला ओमफ्राय मालाबा बायो ओमफ्राय जेथिया फिल्डआव ओंखारदोंमोन बिराद इन्जय मोनदों ओमफ्राय मालाबा न'आव माबा मोनसे जायोब्ला माने जोङो थांस्लाबनो हाया ओमफ्राय थैनाय थांनाय आंहाथ' न'आव बुहुद बायदिसिना थैदोंमोन माबादोंमोन ओमफ्राय थांनो हायाखै सारादु जागुलांबाय ओमफ्राय थेवबो गोसोआव बिराद दुखु मोनो आरोना बै दिनाव खोनाखालि माने गाबगुमाबायनाय जायो आरो लोगोफोरखौ गोबा माबा जादों माबा मादों ओमफ्राय लोगोफ्रा बादा होयो मायो फुर्तियाव लाखिनो सानो ओमफ्राय न'खर गंसेनि जाबाय जेला जों बिराद मोजाङाव थायो आरो ओमफ्राय बेनोसै आं सबसे इन्जय मोनदों जायगाबो नुदों माने पुरा आसाम नाङाव जेनेबा बिटिआरखौथ' होनला आङो जि जायगायाव बर' दङ माने जों खना खनला हाबनाय जायो आरो ओमफ्राय नुदोबो जाय जायगायाव माबायदि सोलोंथाइ गैया बा लाइन गैया माने कारेन्टनि बेबस्था गैया बेफोरबायदिखौ नुदों दैनि बेबस्था गैया माने पुरा एभ्रिथिं आरो दंजोबो मोजांखौबो हामाखौबो सोब माने कन्डिसनखौ नुजोबदों आरो माबायदि सहायना थायो माबायदि दा नै बे जायगायाव फैदों मैदेरजोंनो गाग्लोबजानानै सहायनांगौ जादों आरो दैनि बेबस्थाया बिराद माने हामा होननांसिगोन माने मोजां गोजा खिन्थु दैया टाइम मथे टाइम मोनो आरो दुगैनोबाबो नों बाल्थिंसे दैजों दुगैनांगौ जानो हागौ बिदि आरो एकदम खस्थ' खालामोलै थियेटारनि मानसिफ्रा माने बेक टु बेक माने सानफ्रोमबो 6 मान्थ 5 मान्थ 6 मान्थ आंथ' कन्टिनिउ जाखायो आरो ना न'आवबो थांनो मोना बेनिफ्राय न'खराव माबा मोनसे सोरबा माबा मोनसे जिखुनु जा आरो ना मानसि थैबाबो थांमोना ओरैबायदि प्रब्लेम थियेटारनि आर्टिस्ट होनबाथाय आरो ना ओरैबायदि माने 6 मान्थ 5 मान्थनि थाखाय फुरा एग्रि जाखानांगौ जायो आरो ना स' गाइस नोंथांमोना बोरै नांखो थेंक इउ